खुलुमबाय लोगोफोर आं दिनैहाय मोनसे पार्सेल बिहरदों आं पार्सेल बिहरनाय जाबाय सफैबाय दा बेवहाय मा जिनिस दं आं नोंसोरनो खोन्थागासिनो दङ दा बेवहाय इलेक्ट्रनिकनि माखासे कम्पनेन्टफोर दङ दा बेफोरखौ आं नोंसोरनो खेवनानै दिन्थिगोन आरो दामा बेसेबां लाया आं बेखौबो खोन्थागोन बेजों मा खालामनो हायो आं बेखौबो फारि फारि सानफ्रोमबो मोनसे प्रजेक्ट लाबोबाय थानो नाजागोन दा आङो दिनै नोंसोरनो मोनसे बेखौ खेवनानै मोनसे फिसा प्रजेक्ट देखायबोगोन दा नायदो बेवहाय मा दं आं खेवनानै देखायनोसै गिबियावनो आङो बेखौ हासिना लाखाबाय आं बेजों हासिबाय दा आङो बेखौ खेवनानै देखायनोसै सिङाव मा दङ हासिखाबाय नालाय आङो बेनि सिङाव बेबायदि पेकेट दङ सुलायनि बेखौ आं खेवनोसै मोनसे गाइडबुक दं नै पेन दं मोनसे गिफ्टनि फ्रि गिफ्ट दोननाय दङ गिफ्ट हरदों बेखौ आंनो नै बेयाव मा दङ 330 नि अम रेजिस्टर होयो नैबे रेजिस्टर बिराद बुरजा रेजिस्टर दं नै नैबे जाहैबाय एलडिआर सेन्सर दा बिदिनो मोनसे प्रजेक्ट बानायगोन आङो रा नैबे जाहैबाय 10k ohmsनि बियो नैबे जाहैबाय बाजार बे ओमफ्राय मटर मोनसे हरदों आङो नै मटर नैबे मटरखौ सेट खालामोबा जाहैबाय डीसी मटर बेटारिनि बेयो बेटारिनि कानेक्टर रेजिस्टर जानाय जाहैबाय PNP NPN ओमफ्रायहाय LED मोनबा नैबे जाहैबाय केपासिटर फिसानि 1 UF 5 piece नैबे जाहैबाय 10 UF नैबे जाहैबाय 10k पट नैबे 100 UF LED मेरला दं नैबे जाहैबाय IR सेन्सर केपासिटर नै डायोड जोङो बेजोंनो AC निफ्राय DC आव लाबोनांगौबा बेजों सोनांथारगौ डायोड रेक्टिफायार खालामनानैहाय जों बेखौ DC आव लाबोनो हायो AC खौ नैबे जाहैबाय IC जों IC माइथाना नायदो नै IC आ माबायदि बे जाहैबाय IC गासिबो रेजिस्टार जोब थार्मिस्टर बियो केपासिटर बे सुइच नैबे जाहैबाय स्पिकार बिराद बुरजा जिनिस मोनबाय आङो बेनि दामा जाहैबाय 300 थाखाल' बारा नङा 300 थाखा ओमफ्राय डिलिभारि चार्जआनो 79 लादों आरोना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 ta jenis moodle yang 37 ta komponen 37